तो हेलो फ्रेंड्स नोंथां मोखा आंनि यूट्यूब चेनेलाव बरनाय बावहरनाय थाबाय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दावबा आरो तो बिदिबा भिडिअखौ नायनानै लाग्रो आरो नै लोगोफोर आं नोंसोरखौ मोनसे खोथा बुंनो सानो आरोना नोंसोरो मालाबाबो गुबुननि हारिजों हाबा दाजा आं जेरै फस्थायनाय बायदि फस्थायगोन मिथिबाय नै दैज्लां बोथोरा सफैलायबायसो ना हाबा जाजेननायनिफ्रायनो ना अमा बेदर मोनजादों ना एम्बु बेदर मोनजादों ना साम' ओंख्रि मोनजादों ना सबाय ओंख्रि मोनजादों ना अनला ओंख्रि मोनजादों ना एम्बु बेदर मोनजादों जेबो मोनजाया मिथिबाय गुबुन हारिफोरजों दा हाबा जाखा जोंनि हारिनि ओंख्रिफोरखौ मोनजाखानाय नङाबो बेसे जानो लुगैयो आङो थेवबो मोनजाया मिथिबाय तो बियो जाबाय आब' बिबारि बसुमतारी आरो जों माने एके कलेजाव फरायजाबनाय आरो बियो माने जोंनि थाखोसे ना थाखोनै माने सेमिस्टारा गिदिरमोन आरो तो बियो माने एकेलगे कलेजाव फरायनाय इनिफ्राय बेखौ सिनायो आरो जोङो इनिफ्राय बियो ओरैबायदि डेन्जारमोन आरो ओरैबायदि डेन्जारखामोन आरो बियो माने गाननाय जोमनाय खानाय स्ट्रेट होनाय तो बिराद देखायखायोमोन आरो बांगालि हौवाखौ एके कलेजाव लोगो हमबाय थायोमोन आरो तो आरो स्टेसन साइड साइड आरो जों माने इदिनो आरो लोगोफोरा सावरायोमोन आरो बेखौ मानो बेबायदि बेलेग जाति बा दस्रा हारिजों हाबा जानो बा गोसथोलायो होननानै बेबायदि बुजायोमोन आरो लाथ्रा बियो बिमा बिफानि खिथाब लाथ्रा बियो बुजायजाथ्रा गावखौनो गोरों रों देखायो आरो तो मुङा जेरै बिबारि ना मानसिया बिबारि बायदि आरो बिराद देलायोमोन बिराद खानाय स्ट्रेट होयोमोन बिराद देखायोमोन आरो मा बुंनो आरो बिराद दुगिखामोन आरो बियो आंथ' ओरैबायदि सिखो सिखो नायनो बायोमोन ना मानसियालाय मोजाङामोन गुफुर गावदांदां नायनो मोजांमोन आरो थेवबाबो माने नायनो बायोमोन आरो बिनि दुगिखौ नायनानै आरो लेभेलखौ नुनानै बिराद नायनो बायोमोन बेखौ सिखो सिखो आरो मेलेम गैयामोन बिनाव मेलेम गैयामोन बिमा बिफाया इमान बुजायोमोनलै बेखौ बिबारिखौ लाथ्रा बियो जाम्बिया माने बिराद सियान देखायो गावखौनो गोरों देखायो नङाबा जाम्बिथारसो बियो धात बिदि जानाङा फिल्मफोराव मुभिफोराव नुयो माथो नोंसोरो इमान बेलेग जातिजों हाबा जानानै बा मायाबा नारजि ओंख्रि अमा ओंख्रि बर'नि खायद'फोरखौ जानो लुगैफिननाय नोंसोर फिल्माव नुवा आरो ना फिल्माव ओरैनो देखायो गिदिर गिदिर मानसिफ्रा ओरैनो लिरो लेखायाव जाम्बिफोर साननानै ला सिख्लाफोर सोर सोर माने गुबुन जाति बा बेलेग जातिफोरखौ गोसथोदो दानो नङाबा नोंसोरबो फस्थायगोन आरो बिबारि बायदि बिबारिया जेरै बर'नि अनला ओंख्रि बर'नि ओंख्रिफोरखौ जानो लुगैयो थिग बेबायदिनो नोंसोरबो मोनजानाय नङा बेलेग जातिजों हाबा जाबा जाम्बि सिख्लाफोर दा दिनैनिफ्रायनो गारखा तो बियो दायो माने गुबुन जातिनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जायै जायै जानो बाबाय आरो तो दायो बर' सेंग्राफोरनि ओंखाम संनायखौ जानो लुगैदों दां आरो बिनिखायनो बियो बुंदो आरो फेसबुकाव फैनानै बा ससियेल मिडियाआव फैनानै बुंदो आरो बियो ओंखाम जानो लुगैदोंनो बर'नि खायद' सेंग्राफोर बर'नि सेंग्राफोर संनाय ओंखामफोरखौ जाहोनाङा बेनो बेबायदि मानसिनि जाहोनाङा दा बियो बर' सेंग्राफोरनि ओंखाम संनायखौ जानो लुगैदों आरो बियो जाहोनाङालै बर' सेंग्राफोर बेनो मालाबाबो जाहोनो नाङा फैसा होबाबो 2 लाख 3 लाख बा क्रर फैसाबाबो जाहोनाङा दे तो गोदोनो साननो रोंखायोमोन गोदोनो इमान मोजां फरायोमोन तो गोदोनो इमान गुनि गियानिमोन तो दासो बेबायदि साननांगौ जाबाय होमबा नोङो दासो नोलाय बर'नि सिख्लाफोरखौ गुबुन हारिजों हाबा जानाङा होननानै साजेस्ट होदो आरो तो गावआनो इमान गियानिमोन आगोल इमान टेलेन्ट दंमोन इमान सियानिमोन तो नों इसेबो सानासै आरो बै समाव दाय साननांगौब्रा आगे पिसे उन सिगां साननांगौ बिदिदो जाया संसारा जायालै आब' बिबारि बसुमतारी आब' जा अनोमोन जा लोगो जानो नागिरोमोन मानसिफ्रा बर' हौवाफोरा जा प्रपजेल होयोमोन तो गन्थं नाग्रा मेगन खायला बा गुस्थि बेरलानि थाखाय माने बर' हौवाफोरखौ नायामोन आरो न' नोंसोर साल्ला गन्थं नाग्रा गुस्थि बेरलानि थाखाय बर' हौवाफोरखौ नायामोन दा फस्थायबाय हा गोदोनो साननांगौमोन जाम्बिलाय दा साजेस्ट होना लाब गैया इमान मुभिफोराव फायखा काहानिफोरखौ लिरनानै बा ड्रामाफोरखौ लिरनानै इमान माने रियेलाव देखायना होयो आरो शुटिं माबा खालामनानै इमान रियेलाव देखायना होयो नोंसोर मेगन गैयामोन बेखौ फिल्माव नुवाखैमोन मेगन गैयामोन इमान फायखा लिरना होयो मुभियाव सिनेमायाव इमान फायखा शुटिं माने एक्टिं खालामना होयो बेखौ नुवामोन नोंसोरो साल्ला मेगन गेवनो रोंनांगौ जाम्बिफोर दालायनो माने साम' ओंख्रि अनला ओंख्रि अमा बेदर जानो लुगैदोंनो जाम्बिया मालाबा फै जोंहानाव बिराद गिदिर फुख्रि दं आरो बेयाव माने लांफै खननानै लांफै फ्रियावनो अमा बेदर जाहोगोन नोंनि थाखाय बायना दोनगोन आरो तो फ्रियावनो जाफाय
नङाबा फिसाइनिफ्राय फैसा बिनानै हटेलाव थांनांगौब्रा हटेलाव थांनानै जानांगौ बर'नि खायद'फोरखौ जानांगौ जाम्बि नामा आरो नोंसा बिमा बिफा दङ बिमा बिफानियाव थांनानै मास मोनसे मास मोननै आलासि जानानै थांना थाहैनांगौब्रा अब्लासो नोङो बर'नि खायद'फोरखौ मोनजाजोबगोनलाय अनला ओंख्रि अमा बेदर नारजि ओंख्रि बा सबाय ओंख्रिखौ मोनजागोनलाय जाम्बिलाय नङाबा देनां फिसाजोफोरखौ नोङो देनां बर' हौवाफोरनो बिलाइ हर इनिफ्राय नोङो फिसाजोफोरनियाव आलासि जानो फैबाय था अब्ला नोङो बर'नि खायद'फोरखौ मोनजागोन अनला ओंख्रि नारजि ओंख्रिखौ मोनजागोन नोङो जाम्बिलाय देनां फिसालाफोरनो माने बिहामजोफोरखौ बर' लाना थां दे बर' बिहामजो नागिर आरो फिसाजोबा बर' बिजामादैनो हर आलासि जानो फैबाय था बर'नि ओंखाम ओंख्रि जानो लुगैदोबा खायद'फोरखौ जानो लुगैदोबा जाम्बि थात आयु अनथावथाव आवै बिबारैखो आंबो बाराद्राय जावनाय जाबायलै थ' अनथावथाव बर' हौवाखौनो माहाय मोजां दारि गोनां गन्थं स्रे मेगन बेस्रां आरो गुस्थि जारौ नागिरना लाबानो जायोमोन आरामसे ग्रें ग्रें रायजो जाबानो जायोमोन थात बिदि नङाना दायो मा मोनखो नोंलाय दायो आं जा अननो ओंखारदो बिबारि आब'खौ थात बिदि जानाङालै नोङो सिगांनो मोजां बर' हौवाखौ नागिरना लानानै नोङो ग्रें ग्रें रायजो जानांगौमोन रुजु रुमु अब्लानिया नोङो जानो लुगैनायखिनिखौ मोनजाजोबगौमोन गोसोनि साननायफोराबो फुल जागौमोन दाथ' नोङो बेलेग जातिजों हाबा जादों नोङो गोसोनि साननायफोरखौनो फ्रिलि बुंफोरनो हानाय नङा नोंनि हौवानो बा फेमिलिफोरनि सिगाङाव नोङो फ्रिलि बुंफोरनो हानाय नङा नोंथ' आरो लेंगुवेजनि प्रब्लेम दङ आसामिसखौ रोंगोन आरो नोङो अब्लाबो नोंनि रोंनायखिनिया माने गोसोनि खोथाफोरखौ फ्रिलि फोरमायजोबनो हानाय नङा आरो आसामिस रोंबाबो थ' बिदिनो जायो जोंनि गामियावबो दङ बा बेलेग गामिफ्रावबो थिग बिदिनो दङ सासे सानै बेलेग जातिजों हाबा जानानै बेबायदि फस्थायनाय थ' सिख्लाफोर रावजोंबो माने बेलेग जातिफोरजों हाबा जानाङा दे बर'दोंनो हाबा जा